तामुलपुरनि सेसाफानि बरबाजाराव सोलिनाय 57थि माइनाव फोरबोआव BKWSनि आबाद बिफाननि EM प्रदीप स्वर्गियारिनि आगान। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि बरबाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय 51थि बाथौ फोरबोआव गिबि सानाव दावबायफैदों BKWSनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। सेसाफानि बरबाजाराव खुंफुंजानाय 51थि सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोनि गिबि सानाव दावबायफैनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। सेसाफानि बरबाजाराव सोलिनाय 51थि सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोआव गाजा गोमजायै गोजोनै जाफुंसार जालांगोनखौ मिजिंथिहरदों मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गामि बे सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोआ 51थि बोसोर जाबाय होननानै फुं आफाद बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय। आसलते आं बेहाय फैयाखैमोन बे सेसाफानि ओनसोलाव। आङो जोंनि सासे देंखोगिरि मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारिनि न'आव आङो बेरायनो होननानै फैदोंमोन। आंनि बेजों मोनसे सिनायलायनायनि मोनसे सोमोन्दो दङ न'खरनि बादि। आरो बेयावनो मिथिनो मोनबाय जे बे सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोनि फालिथाय आफादनि आफादगिरिया बे ओनसोलनि मानगोनां BTRनि MCLA बिजितगोरा नार्जारि बिथाङा आफादगिरि। आरो बिथांजोंबो आंहा गोबां दिननिफ्राय मोनसे सोमोन्दो दङ, सिनायलायनाय दङ। आरो बिथांमोना आंखौ फैनायखौ मिथिनानै बे माइनाव फोरबो खुंनाय हाबाफारियाव लिंहरबाय। आं बिथांमोनजों लोगो मोनलायनानै गावखौनो गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना आंखौ जौसाङाव दिखांनानै बे हारिमु बेखेवनाय हाबाफारियावनो सिनायथि होनानै फंनैसो बुंनो बिथांमोना आंखौ खावलायबाय। आरो आङो बे माइनाव फोरबोनि मुङै बे सेसाफानि ओनसोलनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे आसामनि गासैबो हारि माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासियो। आरो बे माइनाव फोरबोखौ जोङो जे गावनि न'खर बा समाजनि धोन दौलतनि जों बिगोमा होननानै गनायनानै लाबोबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो। आरो बेनि थाखायनो जों बिथांखौ बा माइनावखौ जोङो सिबिबोबाय थादों, फुजिबोबाय थादों। आं मिजिंथिदों, आं आसा खालामो माइनाव फोरबोनि आइ माइनावनिसिम आं आर'ज गाबो जे जोंनि रायजो राजानि बा न'खरफोरनि सुबुंफोरनि साननाय हनायखौ बिथाङा जुदि जाफुंहोयो। साफ्रोमबो न'खरा जाहाथे मोजाङै मोजां धोन दौलतजों आबुं जानानै संसार जानो हायो। आरो बेनि थाखाय आं आइ माइनावनिसिम आर'ज गाबो। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो सासे बराद गोनां होननानै दिनै सानना लाबाय।